সাইমানো সারা তিরপান বড় 11 দিন যাবত আইপিএফটি রুট ব্লক বরমগাও আপরো আ দুয়ার দাই আনি সাচিনো চিনে ক সময় এমবি সময় একদম কঠোর খেতানো মেশিন বাই তৈসারে 50 লগে লগে রুই পাওয়ার দিলাবাই মাই বড়ই কলাঙে বিহিগ্ন সাইক্লামা আং থৈপন মানো দ गुबैनो आव जे रोड ब्लक अवस्था ताबक जों साखे मोनै कथा आं बिहिग्ना आं साइक्लांगो आं पास माने अमाहाय गोथों जागाना 50 रय हास साइक्लाङै माइ बरबाय फैयो आं रोड ब्लकआव थांगो आं आफोर साइक्ला थैकिबा थैका थांखोबा थांखा अमसिनि बलाय खि नांगो माने तिरपलेन माइया सात पर्यन्त सिनो आन्दोलन चलि दंनाय जों अजागावा बाक्सा हारिमानो बाक्सा जिडिमानो अबाहायके टारगेट नाहारि थांमाने 11 दिन जाबत रोड ब्लक खायखानि आं नगा पर्यन्त थाइलिया लास्ट हमगाय बसां गुरि उ खायचवा खा तो कुजाके कलम तैबाय खायचा साखाव हायो नुतुमानो असके जान प्राण दोय आईपीएफ ति खायमनि जब तो बरला जे तिनेरा आसु तंनाय र जब तनो जैसा पार्टी तनो चंग खाइग्राने जों ताखलाय बिसला अबनो सिनि पाइथाप लामा त्रिपलेन मानखि सिनि तिप्रासारक म थांजाक माननाय बहायके जों आन्दोलन खालाय फैमाने बडि बाले तैबोदि आं अककनो बारबार मा सागा किनिता किसा मा सानाय हरा लास्ट नि दिनो जे दिनो लास्ट उठक लाइनानै आदिनो माने अरा दारा जे आईपीएफ खाय तनाय बरबो लास्ट दिनो जों पाब्लिक न खनारिया आनि सामुंगाय एनसी सारनो तलाङै सेफकि तनानै बन मुथुनानै सारनानै खायनानै एरपरे यागो बजागा गुन्दगलनो नायनानै अबा हायके तमल तमहगाय लास्ट तांलाय सबसिनाय जत्तनो सारा तिरपन बरबा काबलायखा अनेक किछु तिनि गपनांलायसिनाय बाहे काबलायमान देना हंकाय सिनि ताबो आईपीएफ की खाई तो मुझे बलराम देवरमा बखाई रेल बुखाको कासुई तो मने रेल नि बरक्ति फेका हरनि तिनता वताई यगले लाइसिनाय रेल नि बरक्ति फेब्रो लामाव मासे सिबुक छुजागे फेका और विपद जों पाबिनो फोकास खया छाया एर परे सिबुक छुजागे फेमाने यां मोर लाइतै जमा खाचा है सिनवाव मुरा सागारा हाकल खुलाइका गुलारी रम जातिर मध्य तंलामेन इट पाथर साखाथि सालायका लाइसिनाय हेनै अवस्थाबो जे सिबुक सुबजानाय अमाय साका अमाय लेंना नायका हरनि तिनताव एनसि साथं माने नखलाव तां थांलायका तां खायबो उपाय गरै सिबुक सुबजान मातो थैफोन मानो केबो फनो तलांया अबाय जरावा जतन खाबजा खाय यांके लाइकै आं रिक्स नावै थैके आं तो कगरै फैमो बिहिग्न थैके तिनि अरबन थैजोत पुलिस र बेन बुजा दिना अब पुलिस बिसिं फैछ आनि निजिना फुना मारुति वैन गाड़ी दङ आनि मारुति वैन गाड़ी तलाङै आं खेरेंबार हस्पिटाल तुबैमा आसो रिक्स यां चम्पं नगरनि वानसार आखे खालायजा रलाय खिराय अमाय सिसेचन खय हा अजरावा आबनि बागै नंनो कमनो सारा मुसंग जों है जब आं व्यक्तिगत 2012 सिनि तिनिसे जरा तिनिखाय आईपीएफ तिनि लास्ट आंनिया काथा आईपीएफ तिनि राज्य कमिटिनि सदस्यता डिविजन विभागीय सम्पादक तंमानि अ कन्स्टिट्युएन्सिनि 17 पेपर जन्म जनगरनि आं व्यक्तिगत इच्छा बागैनो आं याकारखा तामनि बागै याकारखा अ याकार माने बिसिंग ताबुतो अपोजिशन थांसिनाय आईपीएफ यानो अपोजिशन थांसिनाय बीजेपी सिनि अपोजिशन थांसिनाय जुग सरकार दंमानो गोबां मानसिनि बागै कक सानाय बा सिलनाय हायमा सानाय किन्तु जोंहाबोनो नासिगियावै बरक सामानि साइ दंथों हायफानो जिहेतु चिनि बबाद्रा बनि सातनि कलमति खिक्लाय दुनिया था ब व्यक्तिगत सेक्रिफाइस खायनाय बनि रांखौनो रां हिया रिनोरि हिया सातनि तंथक हिया बवान सगै तिप्रासारावनो थानसा खायनायनि वान सगै ब हिमि दिनै आसुक जराखे जेकुनु जागाव
बनि मोखांमां हायकेबा सिनि तिब्रा सरबताबो आगिले जों सालायो सिनि राजाराव 184 जना राजा चाइ थांखा अ राजारनि काहिनी सावैनो सिनि तिब्रा सरंनि जारा आगि लिडार दंनायरखौ सामुखाय दं किन्तु ताबुक स्वयं सिनि महाराजा फाइ तिब्रा सरंनो मोथांना जोंनि फाइ दं हांखे अ जागाताय फुं प्रब्लेम करिखा कक साजानाय जे करिखा बहा जागा फाइ जे स्वयं आंनो मोथांनायनि साइ दं हांखे नों अ जागाताय दाम खेब खेब जाना दंबा आवान सुगैनो दिनै जत्त आंनि अ जागानि हिरापुरनि आं व्यक्तिगत डिभिजननि बांखां हिसाबै ताइतेबो फाइनालि दंमानि बरक दिनै फाइमानलिया डिभिजननि जत्त फाइनालि दंमानि आबोतत बाइखानो डिभिजन अ सिनि अ बेगरजला जन्मजन डिभिजन बाइखांखानो हाइनि वानसुनाय मानखा आबोनि बागै जों ताइखौनो वानसुना नांगिया जों महाराजानि थानायनो जे कम से कम जों बनो चुबाइखौनो आन्दोलन मुभमेन्ट खायथांखौनो खायमा जागाफोरनो जों चुबावैनाय थानानि आबोनि सिनि सामंनाय आबोनि बिसिंगो जों मा जागाव ब आइपिएफटि ब बिजेपि ब कंग्रेस ब सिपिएम फोरनि दंबै अ जागाव जुदि थांजायियानो दंखांखे गोबां बुंनि दफानि बर' जोंनो सुद्रनायनि 75 years हायकेबे ताबसुक जरा अ जागाव वानसरक हायकेबे बुंनि दफानि बर' जोंनो थांमानि बिसिंथै आसुक जरा कलुक फाइया किन्तु ताबुकसन खायसिया गाके अलता मुंनायाबो केबो साइमिया आबोनि बागै आं अ पारानि जत्त दाखकते बुकजों तिनियाव जागा सिनि तिप्रा मथाव जइन खायफेनाय और तिनि दं सिनि भिलेज कमिटिनि आगि एक चेयरमेन दं बब राज्य कमिटिनि सदस्य न आइपिएफ तिनि तिनि बर जत्तन फाइबेका आबोनि बागै बेलाय तंथकजा खा खायो अ जागानि जत्त आनि एलाकान बरक अ जागाव जइन खायलायनायनि बिसिंथि खा तंथजा हिवान सुगो आबोनि बागै बोसकानि सालो तेवर जों महाराजानो बाहायके बोसकानि ग्रेटार त्रिपुरानि बागै आन्दोलन चुबाइमान आबोनि बागै और बोसकाङो नभेम्बर मास हायकेबा गोजां मास सिजन दिल्ली थानानि जों बागि दिल्ली थां फाइजाक त्रिपुरानि बागै जन्तर मन्तर दिल्ली थां चिरुफोर फाइजाक गोबां मारि लिखाय फाइजाक हायफानो बोसकाङो महाराजा हतलांनाय 1200 जना तलांमा जागा जों जेसकेफानो अंशग्रहण खायनाय जों गोबां खेब दिल्ली फातिरि माना सागजरा जों चिरुङा नांनाय आबोनि बागै जत्त दाखकते बुकक संनो आनि कक साय सुया दंखे नागारजादि बोसकाङो जों महाराजानो गाहाम के सापर्ट खायनो जों जेसकेफानो ग्रेटार त्रिपुरानि तुनानि बागै चुबा सुरै जों अ जागाव अंखलायनायनि बागै आं कबगैनाय आनि ककरनो मोथाका जतना हामबाय